खुलुमबाय रिलाइभ निउस 24 आव आं सुक्रेश्वर बसुमतारी रिलाइभ निउस 24 नि गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायहरबाय बे समाव आं दंफैयो सिमेन्ट सापरिनि आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलाव दिनै बे फरायसालियाव साइन्स एग्जिबिशन दिन्थिफुंनाय जादों दा बेनि सोमोन्दै दिन्थिफुंनो थाखाय आं केमेरा पार्सन बिथांखौ खावलायनाय जाबाय फरायसाफोरनि थाखोमाना थानाय जा रोंगौथि बेखौ दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लादों जिहेतु बे हाबाफारिनि सोमोन्दै जोङो बे माने गोरायुं बिथांनिफ्राय जों मोनथिनानै लाबाय दा बे समाव फरायसाफोरनिफ्राय जों मोनथिनानै लागोन जे बिथांमोना मा हाबाफारि लादों गुवारै बिथांमोननि सोमोन्दै आङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं आखायाव लाबाय बे समाव जोङो फरायसाफोरनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनानै लागोन बिथांमोना मा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों This is especially laser security alarm system. There is laser and there is LDR sensor and there is the buzzer BC547 transistor again 10K resistor and there is LDR sensor. Then laser will go from this mirror. Then it will reflect the light now. Then it reflects and it is go from there to there LDR sensor. Then when someone block this light now, when someone block this light, then it will sound. Then it will sound now. Then we know that someone is entering our house or then we can catch him like this. ইয়াতে মানে ফাৰ্মাৰৰ ঘৰত যি বস্তু থাকিব লাগে সেইটো আমি আপোনালোকক বনাই পিন দেখুৱাইছোঁ আৰু যেনেকা কি ইয়াতে আছে ফ্লৰিকালচাৰ ইয়াতে আছে সোলাৰ পেনেল ইয়াতে আছে গ্ৰেইন ষ্টৰেজ অৰ্চাৰ্ড ইয়াতে আছে বায়োগেছ ইয়াতে আছে ঘৰ আৰু ইয়াতে এপিয়াৰী পল্ট্ৰি মাছৰুম ইউনিট পণ্ড ডাকাৰী কাউশেড পাম্পকিন গটাৰী আলফালফা গ্ৰাউণ্ডনাট কেৰট আৰু মেইচ আছে আৰু ইয়াতে কেবেজ আছে আৰু কলিফ্লাৱাৰ আৰু কেইটামান নাৰিকল গছ আছে ইয়াৰ লগত আমি এইটোৱে দেখুৱাব বিচাৰিছোঁ কি ফাৰ্মাৰৰ ঘৰত যি বস্তু থাকে সেইটো আমি দেখাইছোঁ जोंनि प्रजेक्टनि नामानो जाबाय सलार इरिगेशन पावार सिस्टेम ओमफ्राय बेयो पन्ड आरोना पन्ड ओमफ्राय बेयो पाम्प ओमफ्राय बेयो टेंकि आरोना बेनिफ्राय जों दैखौ बेयाव प्रसेस खालामगोन आरोना ओमफ्राय बेयो जाहैबाय जुखामनि खेथि आरोना ओमफ्राय बेयो कन्ट्रल पावार सिस्टेम ओमफ्राय बेयो सलार आरो सलारजों जोङो बिदिनो जायखिजाया खालामनो हायो आरोना सलारखौ जोङो सान्दुङाव चार्ज खालामनांगोन ओमफ्राय जोङो सलारखौ बेटारि बिदिनो फन चार्ज माबा माबिनि थाखाय टिभि बिदिनो इउज खालामनो हागोन आरो सलारखौ एफरेस्टेसन सलारा माने सान थांनानै पावार मोनो माने सिगांनि दिनाव दंफां लाइफां दंमोन नालाय जों मोजां बार मोनोमोन ओमफ्राय इदि दा टाउनफोर फेक्टरिफोर जाबाय नालाय ओमफ्राय सिटि बिराद टाउन गिदिर जानाय अक्सिजेन गाज्रि जानानै माने जों मोजां बार मोनला ओमफ्राय दा जों माने दंफां लाइफांखौ गायनांगौ माने दाननाङा बिदों माने जों माने दंफां लाइफांखौ दाननाङा माने मोजां बार मोननो थाखाय गायनांगौ This is rainwater collection where we collect the rain which is filtered here through which it get there and it is used for different purposes like washing, cleaning, cooking food and etc. many things through which the rain is also conserved and we can use for our own profits. The project is water supply. We are making water supply there in the village and in the cities nowadays making a water supply is not. That's when hand pump is taking out the water, this water has become an iron. This is iron water is we are do a filter in this filter in water filter and this filtered water will come up through the current this up in the tanki. And we also keep water in under the house. Then we are follow the water in the every house is then it house is becoming difficult to pass the throat then we are giving high pressure then through the tank of the water will go pass through the every house then water will pass through speedily in the house again through this pipe also we can also give water through this pipe and this water will go in the less pressure then we can use the nice water. Thank you. Environment. We should not cut trees because tree gives us oxygen. If we will
cut trees, then we will not get oxygen. If we will not get oxygen, then we will die. We can't survive on Earth. If we will cut trees, then we should plant again in another place. So we should not cut trees. If we will cut, then we should plant again. Now your And turn. about this pollution, we have to stop that factory pollution. Not stop. We have to lose that factory pollution, and we don't have to cut the trees. We should plant the trees. Thank you. गिबि गिबियावनो नोंथांमोन गासै रादाब बुथुमग्रा बे चेनेलसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय थारैनो दिनै जोंनि बे आहामबाराय बाथौ इंराजि फरायसालियाव साइन्स एक्जिबिशन लानाय जादों बे साइन्स एक्जिबिशननि जाय माने एम्स एन्ड अबजेक्टिभ्सआ जाहैबाय जिहेतु फरायसुला फरायसुलिनि इन'भेटिभ थट्सफोरखौ जोङो बाहेराव दिहुननो थाखाय जिहेतु बिसोरनि जोङो एखे राहायैनो एकाडेमिक सेसनाव जों फोरोंबाय थादों बा फोरोंबोबाय थादों नाथाय किसुमान प्रेक्टिकेलि गथ'फोरनि माने ब्रेनाव हिडेन जाना दङ बेफोरबायदि प्रतिभा बा बेफोरबायदि माने प्रेक्टिकेल बा आबिष्कारिक गुनफोरखौ दिहुननो थाखाय दिनैनि बे एम्स एन्ड बे साइन्स एक्जिबिशननि खौ जोङो जोंनि फरायसालियाव जोङो बेखौ लानाय जादों आरो खुंनाय जादों साबेसे फरायसाफ्रा बाहागो लादों मथा मथि जों बे एक्जिबिशनाव 70टा बा माने भेराइटिस अफ एक्जिबिशन फरायसालिखौ दिनो हादों गावबा गावनि माने रोंगौथिखौ दिन्थिदों बिथांमोना थारैनो बिसोरनि इयुनाव जाहाथे बे एक्जिबिशन थ्रुयै साफा माने साइन्टिस्ट जानो हायो बा सोरजिनाय गोहोआ बेरखाङो बेखिनिखौनो आसा फारियो आरो মই ইমান সুখী হৈছোঁ ইমান ভাল লাগিছে মোৰ আহামবাৰা বাথৌ ইংলিছ স্কুলৰ যি ষ্টুডেণ্টৰ যিখিনি ক্ৰেডিট তেওঁলোকৰ যিখিনি মানে এক্সিবিশ্যনৰ যিখিনি বস্তু দেখি মই নিজে একেবাৰে আচৰিত হৈছোঁ যে ইয়াতো ইমান মানে কি ক্ৰিয়েটিভিটি থকা ল'ৰা ছোৱালী আছে সেইকাৰণে খুব ভাল লাগিছে মই খুব ইমাৰ্জেঞ্চিকৈ ইয়ালৈ আহিছিলোঁ ইমাৰ্জেঞ্চিকৈ আহি এতিয়া মোৰ যাবলৈকে মন যোৱা নাই মানে ইমান ভাল লাগিছে কাৰণ আমাৰ কলেজত এখন মিটিং হৈ আছে মই তাৰ অৰ্গেনাইজাৰ গতিকে অৰ্গেনাইজাৰ হোৱাৰ কাৰণে মই বস্তু দুটামান নিবলৈ আহি ইয়াত পাক নামাৰি নোৱাৰিলোঁ খুব ভাল লাগিলে তোমালোকৰো ইয়াত সহযোগিতা দেখিছোঁ ভাল লাগিছে গোটেই হল ফুল হৈ আছে বাহিৰতো মানুহ আছে বহুত ভাল লাগিছে মই বেছি দেৰি নকৰোঁ বেয়া নাপাব মই যাওঁ